लोगोफोर 18 जानुवारि 2023 मायथाइ राम ललानि प्राण प्रतिष्ठा खालामनायनि साननैसोल' सिगां मोनसे जाथाय जादों आरो बे जाथाया साइन्सनि मुलुगनि थाखाय दुखुनांथाव। इनजिनिटी नामनि मोनसे हेलिकप्टार जाय हेलिकप्टारखौ पारसेभारान्स रभारनि लोगोसे हरदोंमोन मंगल ग्रहआव नासाया आरो बै हेलिकप्टारा 18 जानुवारि खालि मा कन्टेक्टआ जलांबाय नासाजों। That means नासा आरो इनजिनिटी जी हेलिकप्टार मार्सनि जी हेलिकप्टार फार्स्ट मार्सियान हेलिकप्टार बियो मार्सआव दैथायहरनाय मानसिया दैथायहरनाय हेलिकप्टार बियो बै हेलिकप्टारनि गेजेराव जी सोमोन्दो बियो जलांबाय कन्टेक्ट गैलिया बेबायदि जों मिथिनो मोनदों। फिउचाराव बेखौ फिन कन्टेक्ट खालामफिननो हागोन ना हाया बेखौथ' समाजआ खिन्थागोन। आरो बेबादि कन्टेक्टआ गैया जानायनि उनावनो नासाया मोनसे आइडिया फोसावदों आरो बे आइडियाखौनो नोंथांमोन आङो दिनै बुंनो लादों जे नासाया मा टारगेट लादों। फिउचाराव नासाया बे इनजिनिटी नामनि जी हेलिकप्टार बे हेलिकप्टारा कन्टेक्ट गैयै जानायनि उनाव आरोबाव बेबादिनो बिरग्रा मोनसे दिङा मार्सआव मंगल ग्रहआव हरनो थाखाय मोनसे टारगेट लादों नासाया। बिनि सिगां नोंथांमोना इनजिनिटी जी हेलिकप्टार बेनि सोमोन्दै एसे खिन्थागोन। बेखौ 2020 मायथाइनि जी मार्स मिशन नासानि बे मार्स मिशनाव पारसेभारान्स नामनि मोनसे रभार दैथायहरदोंमोन। रभाराथ' दासिम बरियासे खामानि मावगासिनो थादों। बै रभारनि लोगोसे बे इनजिनिटी नामनि हेलिकप्टारखौबो रबटिक हेलिकप्टारखौबो हरदोंमोन। जोबोर फिसा हेलिकप्टार बे जास्ट मोनसे टेक्न'लजि डेमनस्ट्रेशनमोन आरो बे टेक्न'लजि डेमनस्ट्रेशनाव टटेलि नासाया साक्सेस जानायखौ जों नुनो मोनदों। आरो बे इनजिनिटी हेलिकप्टारा पारसेभारान्स रभारनि लोगोसे 18 फेब्रुवारि 2021 मायथाइयाव मंगल ग्रहआव सहैयो मार्ससिम सहैयो आरो बेखौ डेप्लय खालामो मोननैखौबो डेप्लय खालामो 3 एप्रिल 2021 मायथाइयाव। बिनि उनाव फार्स्ट जि फ्लाइट बेखौ जों मिथिनाय बादिब्ला साननैसो उनाव बेनि फार्स्ट फ्लाइटआ जायो आरो जेब्ला बेखौ फार्स्ट बिर होजेनदोंमोन मंगल ग्रहनि हायाव बेखौ राइट ब्रादार्स मोमेन्ट होननानै मोनसे मुं होदोंमोन साइन्टिस्टफोरा नासानि। दासिम मिथिनाय बादिब्ला 71 ता फ्लाइटखौ कमप्लिट खालामदों। बबेखानि बेखौथ' खनबासोल' बिरहोनो थाखायसो दैथायहरदोंमोन नाथाय बै खनबानि जायगायाव 71 बार बिरनो हायो बै हेलिकप्टारा आरो 18 जानुवारि बे बोसोरनि 18 जानुवारि खालि 72nd फ्लाइट बिरनायनि उनाव 2 घन्टा 8 मिनिट 18 सेकेन्ड बिरनायनि उनाव बेनि कन्टेक्टआ नासाजों गैया जादों। जों बेबायदि खौराङाव मिथिनो मोनदों। बबेखानि फिउचाराव कन्टेक्टबो जाफिननो हागौ बेखौ बुंनो हाया नाथाय बेखौथ' जास्ट टेक्न'लजि डेमनस्ट्रेट खालामनोसो दैथायहरदोंमोन आरो बियो खनबासोल' बिरनो थाखाय बिखौ दैथायहरदोंमोन नाथाय बिखौबो क्रस खालामनानै 71 डेट मिन्स 72 आनो जादों 72 बारखौनो बियो बिरदों नाथाय 72 बार जेब्ला बिरबाय बेनि उनाव बिनि कन्टेक्टआ नासाजों जलाङो। खौराङाव मिथिनाय बादिब्ला पारसेभारान्स रभारजों थांफानाय बै इनजिनिटी हेलिकप्टारा बेसेबां गोजान बिरदोंमोन आरो बेसेबां गोजौ बिरदोंमोन आरो बेसेबां सम बिरदोंमोन गासै जुदि 2020 निफ्राय 2024 सिमनि गासै फ्लाइट आवारखौ जुदि प्लास खालामोबा 128.3 आवार्स इसेबां फ्लाइट आवार बिनि बिरनाय समा आरो बियो बेसेबां डिस्टेन्ससिम बिरदोंमोन बेखौ मिथिनाय बादिब्ला 17 किलोमिटार 16 to 17 किलोमिटार बेबायदि मिथिनो मोनो आरो लोगोसे बे बेसेबां हाइटसिम बिरदोंमोन प्राय 20 मिटारनि सायाव प्राय 20 निफ्राय 24 मिटारनि गेजेराव बियो बिरदोंमोन। नाथाय बे कन्टेक्टआ जलांबाय। बे कन्टेक्ट जलांनायनि उनाव नाथाय नासाया गोसो बायाखै आरोबाव मोनसे एयारक्राफ्ट बे बाराव हेलिकप्टार नङा बे बाराव एयारक्राफ्ट फिक्स उइं एयारक्राफ्ट हरनायनि टारगेट लादों आरो बे एयारक्राफ्टनि डिजाइनाथ' दासिम स्टार्टिंसो जादों नाथाय बै एयारक्राफ्टनि नामखौ दोनदों मेगी जानाय मेगी नङा बे मेगियाव ओंथि दङ मार्स एरियल एन्ड ग्राउन्ड इन्टेलिजेन्स एक्सप्लरार MAGGIE बेवहाय जि मोनसेया मा ओंथि जादों बेखौथ' दासिम नासाया बुङाखै नाथाय मार्स एरियल एन्ड ग्राउन्ड इन्टेलिजेन्स एक्सप्लरार नाम होदों बेखौ जानो हागौ बेवहाय ग्राउन्डआव जि दं आरो इन्टेलिजेन्सआवबो जि थानायखाय बे मोननैखौनो होदोंबो जानो हागौ नाथाय बेनि गुबै बाथ्राखौ दासिम थाजोबाखै नासाया बेखौ सलार पावार एयारक्राफ्ट होननानै बुंदों। डेट मिन्स बे टटेलि सलार पावारजों सोलिगोन साननि सोरांनिफ्राय मा खालामगोन बेवहाय स्टर खालामगोन मोब्लिब शक्तिखौ आरो बेनि हेफाजाबै सोलिगोन सलार पावार एयारक्राफ्ट अन मार्स फिक्स उइं प्लेन होननानै बुंदों बेखौ आरो बे मा होनो बेनि जि अबजेक्टिभ थांखिया जाबाय मा दैखौ नागिरनाय माने वाटार हान्टिं अन मार्सआव दै दंना गैया बबेबा जायगायाव दै थानो हागौ बे जायगाखौ नागिरनाय बिरनानै नागिरगोन आरो लोगोसे
मार्सनि ग्रेभिटिया मा जाहोननि थाखाय एसेबां ल' ग्रेभिटिखौ मा खालामगोन रिसार्च खालामगोन ल' ग्रेभिटिखौ आरो बेजों लोगोसे मार्सआव मिथेन दङना गैया मिथेना जाबाय जोंनि जिब सोमजिनायनि मोनसे जोबोर इम्पर्टेन्ट मुवानि मादाव मोनसे आरो बे मिथेना मंगल ग्रहआव दङना गैया बेखौ नागिरनाय जागोन जुदि मिथेन दङबा मंगल ग्रहआव जिब सोमजिनायनि मोनसे चान्स थागोन बा जिब दंमोन बिनि मोनसे चान्स थागोन बेनिखायनो मिथेनखौ नागिरनाय जागोन आरो बेल' नङा बे खनसे फुल चार्ज जानायनि उनाव बिनि फ्लाइट डिस्टेन्सआ खनसेनो जागोन खनसे फुल चार्ज जानायनि उनाव 179 किलोमिटार डिस्टेन्स बे बिरनो हागोन आरो लोगोसे बोसोरसेनि जुदि बाथ्रा बुंबा 16,000 किलोमिटार बिरगोन बियो मार्सनि बोसोरसेयाव मार्सनि 1 बोसोरा जोंनि बुहुमनिफ्राय 2 बोसोर जाफ्रामो स' मार्सनि 1 बोसोराव बियो बिरगोन 16,000 किलोमिटार आरो बेल' नङा बियो बेसेबां गोजौसिम बिरगोन इनजिनिटी हेलिकप्टारा बेसेबां गोजौ बिरदोंमोन इनजिनिटीया प्राय 24 मिटार गोजौसिम बिरदोंमोन नाथाय बियो बिरगोन प्राय 1000 मिटार गोजौ बिरगोन मार्सनिफ्राय मंगल ग्रहनिफ्राय 1000 मिटार माने 1 किलोमिटार दैट मीन्स बियो 1 किलोमिटार गोजौ बिरनानै थांगोन बियो मार्सनि अख्राङाव आरो बेनि सबसे इम्पोर्टेन्ट मोनसे केपाबिलिटिया जाबाय भार्टिकल टेक अफ माने थोंगोरै हेलिकप्टार बायदि सिदायै बिरखांगोन आरो थोंगोरै बि बागोन मा जाहोननि थाखाय बेबायदि खालामदों नोंथांमोना थारैनो मिथिदों माने भार्टिकल लेन्डिं आरो भार्टिकल टेक अफ बे टेक्नोलॉजीखौ बेवहाय यूज खालामगोन दैट मीन्स बेयो जास्ट एरोप्लेनल' नङा बे हेलिकप्टारनिबो टेक्नोलॉजी दङ बेयाव हेलिकप्टार बायदि थोंगोरै बिरगोन माने मिक्स आरो बे मोनसे स' बिनि जाहोना जाबाय मंगल ग्रहआवथ' जेबो रानवे गैया बेवहायथ' मानसिया थांनानै रानवे बानायनो नङा एयारक्राफ्टआनो जा हेलिकप्टारानो जा जायखिजाया बेबायदि बाग्रा लेन्डिं खालामग्रा जेबो एयारपोर्ट गैया बेयाव एयारबेस गैया बेवहाय बेनिखायनो बेवहाय खारनानै एरोप्लेना बिरनो हानाय नङा बेनिखायनो बेखौ बानायनो गोनां जादों भार्टिकल टेक अफ आरो भार्टिकल लेन्डिं आरो लोगोसे मंगल ग्रहनि जि बारमण्डल बे जोबोर गोबा बुहुमनि बारमण्डलनि अनलि 0.6% ल'सो बुहुमनि बारमण्डलनि अनलि 0.6% एबा जस्ट 2% होननांगोन जोङो खायसे खायसेयाव जोङो मोनो 2% होनना मोनो बुहुमनि जि बार आरो मंगल ग्रहनि बार बियो ओरैबायदि डिफारेन्स बुहुमनिया बिनिख्रुइ माने प्राय 98% बारा नाथाय खायसे खायसे डाटायाव जों मोनो 0.6% होननानै आं बेखौनो बुंबाय बे एक्जेक्ट भेलु नङा स' बेबादिनो मोनसे टार्गेट लादों नासाया बे बाराव मा एयारक्राफ्ट हरगोन जाय एयारक्राफ्टआ भार्टिकेलि बिरखांगोन आरो भार्टिकेलि लेन्ड खालामगोन बेबायदि मोनसे एयारक्राफ्ट भार्टिकेलि लेन्डिं खालामनायनि जाहोना आरो टेक अफ खालामनायनि जाहोना बेनो बेवहाय जेबो रानवे गैया जेबो एयारपोर्ट गैया बेवहाय एयारबेस जेबो गैया एरोप्लेन खारनानै बिरखांनानै जेबो बेयाव रानवे गैया जिहेतु बेवहाय मानसिया थांना बेखौ बाननो हानाय कन्डिशन गैया बिदिब्ला नोंथांमोना बे साइन्टिफिक भिडिअनि गेजेरजों टेक्नोलॉजी मोनसे इनोवेशननि भिडिअ बेयो बेनिफ्राय नोंथांमोना मा सानो जे जाय आमेरिकाखौ जोङो जोबोर स्ट्रं होननानै बुङो थारैनो बिथांमोना साइन्सआवबो जोबोर स्ट्रं इनजिनिटीया ओरैबायदि मोनसे हेलिकप्टार नोंथांमोना बे बाथ्रा गोसोआव लाखि इनजिनिटी ओरैबायदि मोनसे हेलिकप्टार जायखौ मानसिजों बानायजानाय जोंनि बुहुमनि आउट गुबुन ग्रहआव बुहुमनि अनगा गुबुन ग्रहआव बिरजेन होनाय गिबि हेलिकप्टार बियो बे हेलिकप्टारनि मुंखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनाया दरकार आरो नेक्स्टआव जाय मोनसे टार्गेट लादों मार्स एरियल एन्ड ग्राउन्ड इन्टेलिजेन्स एक्सप्लोरार मेगी बेखौ हरगोन बे फिक्स विं सोलार पावर एयारक्राफ्ट जागोन प्लेन जागोन बियो एरोप्लेन जागोन बियो जाय खनसे फुल चार्ज जानायनि उनाव 179 किलोमिटार बिरनो हागोन 1 किलोमिटार गोजौजों अख्राङाव मंगल ग्रहनि फ्रेन्ड्स बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि माबा मोनसे जुदि मोटिभेसन मोनदोंबा प्लिज नोंथांमोना बे भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट्स खालामनो दाबाव आरो फ्रेन्ड्स नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो जुदि नोंथांमोना फेसबुकआव नायदोंबा प्लिज फल' खालामनो दाबाव आरो जायफोर फरायसाफोरा साइन्स मोजां मोनो नोंथांनि न'खराव जुदि फरायसाफोर दंबा नोंथांमोननि उन्दै गथ'साफोरनि थाखाय बे भिडिअखौ जेसेबां हायो खिन्था शेयार खालाम जे मानसिया ओरैबायदि मुवा बानायनो थांगासिनो दङ जाय मंगल ग्रहआवबो एरोप्लेन बिरहोनो नाजादों स' मानसिनि साननाया मंगल ग्रह नङा गोबां गोजानसिम सहैबाय नाथाय जोंनि उन्दै गथ'साफोरनि साननाया जुदि थौले गुसेब जानानै दंबा बेथ' जोंनि थाखाय जोबोर खहा गोनां थेंक इउ